खोथिया फुनायनि भिडिअ लाफेराखैमोन आं दिनै फार्स्ट टाइम नै साबैसे जादों नै जि गोलोमनानै हाला एकदम 20 जन जादों आरो 20 जन जादों ने आब' नै बे आब'नाव फुदों नै बे आब' गसंनायनाव फुदों आरो ओरैनो हरदो आब' नाहरा गरमा हाला दिनैथ' जि गरममोन एकदम सान्दुङानो ओरैबायदि जानानै मानसिफ्रा नास्राय निस्ला बायदि बोरियाव बारखोलाय गाहायाव बारखोलाय जाबाय थादों आरो फुंनिफ्रायनो फुं टाइमाव जि सान्दुंना ओमफ्राय बिदिबाबो उफाय गैया गायनांगौ जायो नै बिथाङाबा क'क्राझारनिफ्राय फैना गायफैनांबाय नाहरनाय ओरैनो एसे नाहरानो बिथाङा लाजिनो सोरबाफोर गोसोनायफ्रा नुबा रायगोन ना साजोब्बायनो आथिं आखाइ बेसेरा नै लामा जिङावनो हाइरड जिङावनो हाइरड आइनै मानो हौवाफोरखौ नाहरबाय थायो माबा फुनायालाय जाबायो आयु उन्दुनानै फोरोंदों नामा माबाखौ पाउडारखौ नाहरलाय ओरै उन्दुनानैसो फोरोनो पाउडारानो एकदम मावजि बायदि जाना दं आरोखि मोखाङाव बाजै खोन्थाफिनलाय खोन्था पाउडार बायनाया मा जादों आलौनायानो मोखां सुखांनानै फोननांगौ बेखौ सेरग्रा मोनसे हरफानाय थाङै थुङै मलमसो मोखां सुखांनाय दाफ'नाया बागोनाया मोखां सुखांनानै फोनग्राया मलमसो खनसे साननानै फोनख'बाखैमोन बियो नोंजा फोनग्रोबाय ब्रा ओमफ्राय फोनाखै ओमफ्राय गथ'फ्रा फोनबावबाय गाब्ला थैगोनसोलै रावा गाबबाय गथ'फ्रा गुफुरानो नागिरनाया गाबनांबायसो आंहाथ' थैनोसै फोनबाय गासिबो फोनजोब्बायबा आरो मोनसे सिम्पु लाबोलायबाय खर' लोबलायबाय खाना ब्रुं मानलायजोबलायबाय खम दान्दासो खानाया गुनानै लान्दा जाबाय बाजै आलाय जाखांबाय मोनाय गथ' गोरलै थांखांनानै ओरैनो दान्दा सरानांगौ जाफ्रा माबायदि फानोमोन बे फानग्राया खोन्थानो माबा फाननो रोंखायामोन बियो ओरैनोबा खानाया बुरजा जाखायनो दान्दा सराना खानांगौ सिबाय खानाया गनानै दा बेसेबां नुसैनो बेस्रा हनै आयु सान्दुं गामिनि बे गस्लाखौ गाननानै फैबाय आरो आं गाज्रि जामोन मोनायाव गाना सानावसो गानो आं बिदि गस्लाफोरखौ जेबो नङा ने माबा मा होनोमोनलाय सान्दुं खामिनिसो आरो गाननायाबो नोंथांमोना सानलायगोन मा गस्ला बिदि गानदों गामियावबो बेबायदि गानो नामा होननानै ओमफ्राय आं बिदि गाना आरो ओमफ्राय दा बे माइ गायनाय नालाय बे गस्लाया आंनिसो हौवानि नङा दे आंनिसो आं गानग्राखासो आरो बिदिनो माबा मेसें बोथोराव दालि फुबा माइ गायबा सान्दुं खामो नालाय एसे सान्दुंनिफ्राय प्रटेक्ट जानो ना मा होनो बिदिखौ इंलिसनि एसे प्रटेक्ट जानो गानो आरो आं बर'नि बुंबोरा बर'निखौबो अखौ रोङा ओमफ्राय इंलिसनिखौ हास्लाबजोबा ओरैबायदि जारला एयार कन्डिसनसो आंना नामा बर'नि होनबा बासायनाय होनोब्रा बायदिखौ बासायनाय होनो माथो सानदुंखौ बासायनाय होनो बर' बुंब्रा बर' बावलायलाङो एखमबा दे बिदिनो फोरोंनांगौ ओमफ्राय इंलिसनिबो हास्लाबजोबखाया आरो जों रोङानो इंलिसखौ नों बुंबाय जों बुजिगोन नामा नोंहालै आंबो हास्लाबा ओमफ्राय नों बुजिखाय बोरैथो मिथिगौ मुसु बिसिया साबासा आसा होसै मानो जादों थानो लुगैनो जोंनि खोथिया फुग्रा पार्टिफ्रा नुवाखै खोथिया फुग्रा पार्टिफ्रा एकदम खोजोमा बाहायाबो हास्लाबा मुसुम बाहायाबो हास्लाबा रायलायनाया बिराद मोजां दिनैनि खोथिया फुनो ब्रुदनो ओमफ्राय आरो गोरानबो फुनो मोनबाय बिराद मोजां आरो अखाबो हाया सान्दुंबो दुङा मा एसे मोजां दिनैनि खोथियायालाय
आरो लाथिफोरानि मानसिफ्रा जोंखौ गियोमोन दुब्लि बारियाव जों मोसायोमोन अनजालि सोदोम आं एकदम दसे मोसायोमोन दुब्लि बारियाव ओमफ्राय सिख्ला समावथ' एकदम इन्टारेस्टआ आलादा जायोना ओमफ्य जा गिनोसैब्रा आयु माबायदि हिनजावफोरलै बिसोरलाय होननानै गियोमोन लाथिफोरानिया एकदम गियोमोन आरो आयु ओरैबायदि गोथाव नै आखाइ मेमब्रां जाबाय गेसावबो गैया नैबे आब'नि थाइजौआ मोदोमलाय जि गोथाव बयबो जाजोब्बाय नै हाजोब्बाय आरो एसेल'सै सान्दुं गोसा नोंनिखाय ससमाया आंना खर'आवसो गानबाय मनि दहायबो थाखुमागासिनो आरोखि ओमफ्राय देनां रज'बा जाफैनांगौ नै इयाव गारना दोनबाय जों खोथिया थिलियाव बेहा बुरि देहा हाला जाहैदों एकदम माबानिफ्रायनो बैनिफ्रायनो गुदिनिफ्रायनो बिजौसिम जिरायनानै फुबाय आरोखि ओरैबायदि बुरि देहायै बेस्रा थारमाने क'क्राझाराव थाना फैनानै बारा मावनाय दांनानै प्रेक्टिस गैला नालाय बेखायनो हालानो बेयाव आजादि जिराय जाबायबा ने गामियाव जाहैबाय सिथ्ला सिबनांगौ सम सम एसे एनै थाबायनो मोनो बे टाउनावलाय अबाव थाबायनो मोननांगौ मालायनि न'आव थाहैनायालाय ना माने एकदम मानसिफ्रा नालाय सोरां बारां हाबाय दालां बायलेलेयाव थाबायलायबाय नै एकदम दिनै थाब हाबाय आरो बिराद गोसो गोजोनलायबाय ने आफि बे आंनि बिहामजो गावदांना हरनाय बिहामजो बायल' होनना हरलाय एसे मिनिनां खिथा बिलाय बिहामजो बायल' हाथायाबो बायल'लाय बिहामजो लायानो बायल'ल'सो बेखौ बिहामजो जायो आयु आंहालाय साथा बावबोलायबावबायसो थोरिनि गरमाव साथा बावबोबाय साथाखौनो माबा थोरिखौनो सेलायलायनानैसो थोरिया जि बुरजा आग्लादों नालाय गावस्राबो साननैसो ना फुसिगोन बेखायनो एकदम बावबोलायबावबायसो आरो दिनैनि भिडिअ'आ एसेयाव जोब्बाय दे जाबाय जिबिया माने एकदम आं दा थांनानै थास' हाहैनोसै थाब हाबाय नालाय लं थाबायनोसै बाय बाय भिडिअ'खौ जोबजासिम थाखाय गोसो गोजोननाय थाबाय जाबा दाजा बेफोरखौनो होसावलायबाय आरो फैनानै नै दाउनो आदार होस्रांबाय आं दाउ बिमा मासे थैबावदोंसो आंना नै बोरमाफ्रा सनामुनि कुटुमुनि मानो बेना माबा मैला जानानै दङ बोरमाना दाउ फिसाफोरनि संजोब्बाय दाउ बिमा थैदों दे मा खालामबावनांगौ फिसाफ्रा लस फिसाया एसे लद्र देरखानायखायसो नै दाउ बिमा थैदों मा लांफैदों गाइखेर गैया बेसेबां नांगौ लोंनो फुजानि गैया जाया फुजानि फुदुंबाय बे थौआवनो माबानानै थैदों